बिमा लक्ष्मीनि गोथार फुजायाव कसुगावनि जलेश्वरीयाव मोनसे लटारि खेला होनो साखाफारा जादों। फैगौ बिमा लक्ष्मीनि गोथार फुजायाव नोंथांमोनहा गावबा गावनि खाफालनि लिरनायखौ नायनायनो गोसो जादों नामा? जुदि जादों अब्ला नोंथांमोननि थाखाय मोजां खौरां। बे मोजां खौरांखौ लानानै फैदों कसुगावनि जलेश्वरी श्री श्री बिमा लक्ष्मी फुजा खुंफुं आफादा। देग्लाय बोसोराव जलेश्वरी बिमा लक्ष्मी फुजा खुंफुं आफादा 50 बोसोर सनाथि मायथाइ फालिनायखौ नोजोर लाखिनानै फैगौ अक्ट'बर दाननि 20 अक्ट'खालि मोनसे लटारि खेला होनो थाखाय साखाफारा जादों। बेनिनो लटारि टिकेट काउन्टारखौ दिनै बेखेवनाय जायो। नोंथांमोना बे लटारिखौ गांसेयाव 50 राङावनो मोननो हागोन। बिदिब्ला मानोथो गोबाव खालामबावनो? थाबैनो 9678891604 नङाब्ला 8011199552 आरो 8011200990 नम्बराव जगाजग खालामनानै बे लटारिखौ लादो आरो खाफालाव थायोब्ला हिमालया रयेल एनफिल्ड पालसार NS स्कुटि 1 तला सना बायदि गासै मोनगु बान्थाफोरनि गेजेराव बबेबा मोनसेनि बिगोमा जादों। खोब गोजोनथाव बाथ्रा। दिनै जोंनि जलायस्रि श्री श्री बिमा लक्ष्मी फुजा जिहेथु बे फोरबोआ देग्लायजों 50 बोसोराव आगान होबाय। दा बेखौ लोब्बा लानानैनो जोंनि जलायस्रि श्री श्री बिमा लक्ष्मी फुजा कमिटिया माने देग्लाय बोसोराव लटारि होनाय जादों। बे लटारि होनायावहाय बेखेवनो हिसाबै जोंहा आलासि महरै जों लिंहरदों जोंनिनो ओनसोलनि बयजोंबो मिथिसार जानाय बिफागुरु तुलेश्वर नार्जारी। बिफागुरुआ बेखेवनानै होफैदों। दा बेनि थाखाय बिफागुरुनिसिम साबायखर थाबाय आरो बेयाव जोंनि ओनसोलनि गासै रायजो राजाफ्रा जोंखौ बेयावहाय मदद होदों। दा बेनि थाखाय ओनसोलनि रायजो राजाफोरखौबो जोङो साबायखर बावदों आरो बेजों लोगोसे जोङो बेखौनो खावलायहरनो जोङो हास्थायदों दि नैबे मिडियानि गेजेरजों जोंनि लोखि फुजाखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोनहा जोंनि नैबे फुजानि नामै होनाय जे लटारि बे लटारिखौ जाहाथे बयबो अनसायो, बयबो न'खराव लायो। दा बेखौहाय गुरै खावलायहरनाय जाबाय। माब्ला जागोन नोंथां? बे खेलाया जोंना 20 अक्ट'आव जागोन। अक्ट'बरनि 20 अक्ट'आव जागोन। फुजाया सानबेसे? फुजाया देग्लाय जोङो मेलाखौ सानथाम जोङो लानो सानदों। दिहुननायजों जोंना सानब्रै जागोन। बे लटारिनि बेसेनखौ जोङो 50 रां लानाय जादों गांसेयाव। दा बेयावहाय बुक हिसाबै गांबा दं। दा गांबा जुदि लायोबा डिसकाउन्ट दङ बेयावहाय 50 रां डिसकाउन्ट मोनगोन। माने बुक लायोबा 200 रां होनानै लानो हागोन आरो। बान्था महरै जोंहा फार्स्ट प्राइज हिसाबै जोंहा दङ हिमालयान, सेकेन्ड प्राइज हिसाबै दङ जोंहा पालसार NS 125cc। गासै बान्थाया जोंना 9था बान्था दङ। 9था बान्था दं। दा रायजो राजाफ्रा बेयावहाय जोंहा QR कड अनलाइन जों दारैबो लानो हागोन। दा बिथांमोनहा अनलाइन नाम्बार होनाय दंखायो। बे नाम्बारावहाय जगाजग खालामनानै बिथांमोनहा लानो हागोन आरो। टिकेटआथ' जोंना 90,000